लोगोफोर दा जों फोथाराव बेरायनो थांगासिनो दं नैबे मिजिंजों आंजों फट'खौ नै बियो बिजों आंजों बेरायनो थांगासिनो फोथाराव माने जोंनि फोथाराव दा बेसेबां मोसौ जायो हालोआ बेखौ नायनो थांगासिनो आरो दा जोंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनआ थुना होदो लोगोफोर भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना हो दा फैदो जोंना भिडिअखौ जागायनोसै ओरैनो मोसौआ बरिया फालो फालोखा बोथोराबो जोबोद मोजां दिनै थान्दा मोजाङै मिथिं जादोंमोन जोबोद मोसौ फालो जों बेखौ नायनो फैदों केमेरा रेडि खालामदों मोसौखौ बरिया मोसौखा ओरैबो दङ थांबाय दंमोन दा जों सासे प्रेक्टिस माने बुदावान गोरोंथार आरो आगोल बिदिनो उल्था फुंनाय बे मानसिया लोगो हमनो थांगासिनो आरो बिराद डेन्जारासखा मानसिया फैयो जोंहा नायनोसैबा बे मानसिखौ बिथाङा बैयावनो दङ जों बिथांखौ लोगो हमहैनोसै दा जों थांगासिनो बे मानसिखौ नायनो दा बे मानसिया बुदावानबो खालामगासिनो आरो दा मानसिखौ देखायनो जों बेनो मानसिया नै माबा बानायनो नागिरदों बुदावान प्रेक्टिस खालामगासिनो आगोलबो रोङो आरो सिगांबो रोङो पेल्टिंनो बिराद डेन्जारेसखा दा फैदो जोंहा भिडिअखौ लोगोन नोंनि मुङा मा फंबायनिया आंनि मुङा दनजित ब्रह्म ओमफ्राय नोङो खनसे बुदावानखौ खनबेसे खालामनो हायो हाबाबो 30 बारसो हागोन आरो दे होमबालाय दे नोङो बानायनानै देखायनो हासिगोन दे होमबालाय सोलोंनानै ला लोगोफोर बिथाङा दुनबुर बायनायाव थानाय रेस लासिगोन नामा बैहाय लायनोसै रेस लानो नागिरदों रेस लायदो जोंनिया नै आया चेनेलखौ गानदो बै माबा न'आव जों जिरायनोसै दा नै जोंनियाबो ट्रेक्टरा गोदान फिल्म बानायनो नागिरदों माने नैबे जागोन जोंनि फार्स्ट गुन्दालियाथार जागोन आरो आंथ' डिरेक्टरमोन आं दा जागासिनो फिल्म बानायगासिनो आङो दा नोंथांमोना नायबानो जाबाय मिजिं बसुमतारी इउटुब चेनेलाव गोजानाव जों बानायनानै नागारगासिनो आरो माने इउटुब आपल'ड होगासिनो बे शुटिंनि नामानो जाहैबाय बे अननाया सोरनि बेहाय रमान्टिक थागोन आरो रमान्टिक लाभ स्ट'रि